गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल गामिनि थागिबि रमला बसुमतारीनि खांगिबि फिसाजो रोमै बसुमतारीया थांनाय 8 दाननिफ्रायनो गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला रोमै बसुमतारीया सुन्द्रिजरा गामिनि फजित नार्जारीजों जुलि जादोंमोन आरो रोमै बसुमतारीहा 2 फिसाज्ला 8 बोसोर आरो 5 बोसोरनि गथ'साफोर दंमोन होननानैबो रोमै बसुमतारीनि बिमाया बुंथियो। लोगोसेयै रोमै बसुमतारीनि बिमा रमला बसुमतारीया खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम गंग्लायै गुरैयै खावलायदों दि सोरबाफोर बबावब्लाफोर रोमै बसुमतारीखौ नुसनबायोब्ला खौरां हरनो थाखाय होखानाय जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायबावदों। गोमाग्रानि मुं रोमै बसुमतारी, थं सराइबिल जगेन्द्रपुर, जानबुं नम्बर 8133896447 8474050250। आंनि नामा रमला बसुमतारी, न'आ जोंना गामिया सराइबिल जगेन्द्रपुर। ओमफ्राय आंनि फिसाजोआ गोमानानै दङ। दा बेनि थाखायनो आङो हास्थायगासिनो दं। न'खरनि मानसियाबो हाबा जाखानाय नालाय फिसाफ्राबो गोदाव जादों। रोमै बसुमतारी, दा फिसा 2 दङ। बे उन्दैफोरनि बैसोआ जागोन 5 बोसोर बा सासेया 7 बोसोरसो जासिगोनदां। फिसानि न'आ बबेयाव? फिसानि न'आ सुन्द्रिजरा। मा नाम फिसानि? फजित नार्जारी। गोमानानै बेसे गोबाव जाखो? गोमानानै 8 मास जाबाय आरो। दा नागिराखै नामा? दा बेखौ जोङो सुलुं लाबायबाबो जों मोनाखिसै। जों मा खालामनो, जोङो नागिरबाबो मोनाखिसै। दा जोंखौहाय न'खरनि मानसियाबो जोंखौ फिसाइयाफ्राबो जोंखौ बुंफैबाय थायो। जोङो दा बेखौनो निउस लाइभआव जों होदों आरो। दा बेखौनो जोङो रायजो राजाफ्रा अनोबा नुयोबा जोंनो खोन्थाहरदो, मबाइलफोरावहाय मेसेज हरदो। दा बेनो जोङो फैफिनबा हामगौमोन जोंनि फिसा हिन्जावा। दा हनै जोंहाबो न'खराव दुखु मोनलायनो थायो, गाज्रि मोनो। जोंहा ओरैहाय सर्ट जाबाय थायो न'खरनि हौवाजोंहाय। दा फिसाइयाबो लेंहरफिनदों। गथ' गथायबो दङ 2 मानि, आलाय सिलाय जागासिनो दङ। अननानै बे फिसा हिन्जावखौ रायजो राजाफ्रा नुयोबा, पासपर्टफ्राव नुयोबा खोन्थाहरदो, मेसेजफोराव हरदो, मबाइलफोराव। फिसाजोआ फैफिनदो अननानै जोंनि न'खराव। दा आंहा बिराद हेरेसमेन्ट जागासिनो दङ। दा फिसाइयाबो नोंखौ लाफिनगोन होननानै आसा दङ, नोंखौ नेगासिनो दङ। दा आं बेखौनो मायो आरो लुबैयो फिसा हिन्जावखौ फैजानो। आंनि नामा अजय बसुमतारी। आं बे गोमानायनि फंबाय जायो, रोमै बसुमतारीनि फंबाय जायो। दा बे गोमानाया 8 माससो जाबाय आरो। ओमफ्राय दायो जोंहा नागिरबाबो नागिरनो थाखा फैसाबो गैया। दा बेनो जेन' हरै हौवानि न'खराबो जोंखौ नाख्रेबबोबाय थाबाय। जोंथ' उफाय गैया, नागिरना हरनांगौ बेफोरबायदि खोथा बुंहरबाय आरो जोंखौ। ओमफ्राय दा जों थाखा फैसा गैया नालाय माजों नागिरना हरनो। दिनै बे निउस लाइभनि गेजेरजोंहाय जेन' फोरमायनानै जेन' आब'आ अननानै जोंखौ न'खरनि गासैखौबो बिमा बिफा अनफिननानै फंबायमोनखौ अननानै जेन' फैफिनो। बेखौनो फिसाफोराबो जेन' जोंनि मामाय दङ 2 गथ' उन्दै जेन' आलाय सिलाय सम सम गोसोखांनानै गाबो खोमा। बेखौ जोंबो मिथिया, नायनायबो जायाखै। जेन' नांलायबाय थाबाय जाबाय बै समावहाय। बेनि उनावहाय गावसोरबो एसेबाबो माबा खालामफिनाखिसै नालाय नायनाय जायैयावहाय दा गामिनि मानसिफ्राबो एसे दुखु मोनदोंनो जोंखौहाय। दा जोङो बेनिखायनो जेन' आब'आ मोजाङै फैफिनो नुदोंबा। फिसाइया लाफिनगोन ना लाफिना? दा फिसाइयाथ' लाफिनगोन होननाय जेन' जेरैखि जायाबाबो नागिरना हरनांगौ होनखानाय नालाय। जेन' जोंनि न'निफ्राय फैनानै खारदों। जेन' जोंबो मिथिया, न'आव थांफिनो होनबाय नालाय न'आव थांफिनबाय सानबाय। बिनि उनावहाय दायो बबेयाव थांदों जोंथ' जेबो उदिसखौनो मोनखायाखै। जेन' आब'आ फैफिनो आरो आं बेखौल' खावलायो। जेन' गामिनि गासिबो रायजो राजाफ्रा सोरबाफोर नुयोब्ला जेन' वाट्सएपआव बेफोराव मेसेज हरनानै जेन' खोन्थाहरो लायफिननो, बेखौनो आं खावलायबाय।